बिटिआर सुक्ति जानायनि आगोलाव जिहेतु बे मोनसे जाथिनि मोनसे सुक्ति हिसाबै बर' माहारिनि मोनसे सुक्ति हिसाबै जादों होननानै बिथांमोना फोरमायदों जायफोर सिगनेटरि तो बेवहाय किन्तु जों माखासे जों आफादफोरा बेनि मडेलिटिनि सायाव जों जेबो गुमुर जों मोनाखैमोन बेनि उनाव जेब्ला सुक्ति जाखाङो 27 जानुवारिनि उनावसो जोङो ओइदिनखालिनो हयतो जों हरनि गेजेराव बेनि सुक्तिनि माखासे दफाफोरखौ जों नुयो किन्तु बेवहाय जोंहा बुंनांगौ गोनाङा बेनो जे जिहेतु मोनसे जाथिनि सुक्ति जानाय मोनसे एग्रिमेन्ट मोनसे बेवहाय जेनेबा जोंनि दिनै जे इन्टेलेक्चुवेलफोरानो होनबा गुबुन गुबुन आफादफ्रा जि बाथ्राखौ बुंबाय थादों बेनि सायाव आंथ' आगोलबो बांद्राय बुङाखैमोनब्लाबो आं मोनसे माखासेनि सायाव आं बुंदोंमोन जे जिहेतु बेयाव एनडिएफबि मोनब्रै गुट आरो एबसु इउबिपिआर बेवहाय सिगनेटरिमोन किन्तु एनडिएफबिनि बिथां रन्जन दैमारि बिथांखौ एग्रिमेन्ट सिगनेचार होनायनि उनावनो बिथांखौ जेलाव दोनफिनहरनाय जादों तो बेवहाय सासे सिगनेटरिया बोरै जेलाव थाफिनखो बे मोनसे रायजो राजानि जोंनिल' नङा गासैनिबो मोनसे सोंनाय जादों दा बेवहाय बेनि सायाव बुंनांगौ जोंहा मोनसे दंमोन जिहेतु रन्जन दैमारिया सिगनेटरि हिसाबै बिथाङा जेलाव थांफिननाङामोन आरो मोनसेया जाहैबाय बिटिसिआ मोनसे थिरां मोनसे मेप जाबायमोन जेनेबा मोनब्रै डिस्ट्रिक्टनि माखासे गामिफोरखौ लानानै नाथाय नैबे गामि दानख'नाया बेयाव किन्तु जों हयतो हारि हिसाबै बहुत मोनसे गिदिर लुजार जागोन होननानै जों सानो कारण दानख'नाय बेवहाय सोसननायखौथ' जों सानाखै कारण सोसनगोन होनना बुंदोंसो किन्तु आगे पिछे मालाबाबो बिसोर सोसननायनि थाखाय बुङाखै दानख'नायनि थाखायसो जुजिगोन तो बेयो मोनसे बिराद गिदिर माने माबा जादों होननानै जों सानो जे बेखौ बे दफाया थानाया मोनसे जों बांद्राय बेखौ सुबिदाजनक जादों होननानै जों बुङाखै आरो बेनिफ्राय बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ जिहेतु इउबिपिआ गोबाव समनिफ्रायनो दाबि दैखांबोगासिनो दंमोन बिथांमोननि बे इउबिपिअनि जाय दाबि बेयो दाखालि 10 आगस्ट खालि जिहेतु केबिनेट डिसिजन जादों बेनि थाखाय जों बिथांमोननि बेखौ बरायदों नाथाय माखासे दफाफोरखौ हयतो रायजो राजाया बे सोंनाय जे लाबोदों बेनि सायाव बे एनडिएफबिनि रन्जन दैमारिनि जेलाव थांफिननाय जिहेतु जेनेरेल एमनेस्टि जानांगौमोन बेयो जायाखै आरो गामि दानख'नायनि सायाव जाय लादों बेखौ हयतो गोजोननाया रायजोफोरनि गेजेराव हयतो जायाखै आरो बेवहाय जोङो बेखौ मालाबाबो जोङो डाइरेक्ट बुङाखै जे बे मोजां जादों बे गाज्रि जादों नाथाय नैफोरखौ जों बुंदोंमोन जे बे जानाङामोन आरो इयुनाव हयतो मालाबाफोर बिनि सायाव रायलायनायनि जों खाबु मोनोब्ला जों बेखौ आरो फिन बुंफिनगोन जों जिहेतु बे बुस्थुनि सिङाव हाबनोनो मोनखायाखै दा बरायनायखौ आं बुंनाय नङा बेखौ कारण जों मडेलिटिखौनो नुखायाखै एग्रिमेन्ट जानायनि आगोल बे मडेलिटिखौ बयबो एसेबाबो मिथिनांगौमोन जिहेतु बिटिसि एग्रिमेन्ट जानायनि आगोल मडेलिटिखौ लानानै रायजो राजानि गेजेराव फोसावनाय जादोंमोन नोंथांमोनाबो हयतो मिथिगौ किन्तु बे मडेलिटिखौ रावबो नुवाखै गतिके जों बरायनाय बाथ्राया दा फैया बेवहाय किन्तु माखासे जायफोर दफाफोरखौ जोङो उसुबिदा गोलैनाय बायदि मोनदों बेखौ जोङो बुंदों आरो इयुनावबो मालाबाफोर जों जुदि जोंखौ हांख्रायनानै सोरबा बुंनो थोनोब्ला बिनि सायाव भिउ होनो थोनोब्ला हयतो जों बेखौ